थानाय 19 मई 2025 साल मारिबो मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स नि बखाकते कैसा नोटिफिकेशन तिखलाइजाका और नोटिफिकेशन नि जे दिग निर्देशन आव तंगो जे बांग्लादेश नि ताइ म्यांमार नि रोहिंग्या रक जारा चिनि इंडिया व त्रिपुरा राज्य न खबुई जेखाने बरक तंगो आ जागा बरक न जेखाने तंखाय बरक न नाइतु तिखलाइ बगने हावा किफली नानि बागे कैसा नोटिफिकेशन तंगो एका इतिमध्ये न गुजरात चेंखा आरो नि बांग्लादेशी जारा हुजागै तंगनाय नक टांगै तंगनाय बरक न पठंनानि दजारि बरक नि विभिन्न बस्ती सबायना सुरखायका दिल्ली व यापरि रमजाखा महाराष्ट्र रमजाखा नि हरियाणा रमखा तारपरे उड़ीसा रमखा तारपरे आसाम रमजाखा किन्तु त्रिपुरा राज्य व 3 पर्यंत अबनि कोन यापरि रमजाखो इतिमध्ये न डिस्ट्रिक्ट डीएम न चिथिरिखा इतिमध्ये एसपी न चिथिरिजाखा ताइ गोबांमा त्रिपुरा नि चीफ सेक्रेटरी न जतन चिथिरिजाकबायखा ताफोरनो बर यापरि रमयाखो जेला जेला माने डिस्ट्रिक्ट को डिटेंशन कैम्प खालायनानै अब ताबो यापरि रमजायाखो तारपरे स्पेशल टास्क फोर्स खायनानै और पुलिस आसाम राइफल टीएसआर तारपरे बीएसएफ मिलु जे स्पेशल टास्क फोर्स गठन खालायनानै अब ताबुक जरा खायरेजाखो आबुनि बागिनो दाटिक दाटि तालसार बिसिं खायनानै जेखाने दिग निर्देशन तंगो अबनि बिसिं दाटि दाटि और डिटेंशन कैम्प स्पेशल टास्क फोर्स खाय बांग्लादेशी रक जेखाने तंगो बस खालाय तंगो अबरनो नाइतुक ति खालाय बरनो डिटेंशन कैम्प तलांगनानै बागै जों सानै तिन रेलि खालायलायका रारो रानो का बको खाते खयराम चंद्र काते ओ जगह खालाय दङ बबाहाय माने गभर्नमेन्ट हा जे बबाहाय तिबे खाय और गवर्नमेंट तम खाइतंग बिसिं बिसिं बर मीटिंग खायन सका आं आसाम राइफल बायबो आं कक सालायका आसाम राइफल ने और ने हेडक्वार्टर थांगै और बीएससी ने हेडक्वार्टर थांग कक सालायका बरक साव जों और यापि रम तंग और गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट और दुई निर्देशन रेखा और गोबांमा बस्ती तंग गोबांमा अंक तंग अबरन बर नायचमै अगनाय मेन सिमे और चेंजाका खूब पॉजिटिव चिनि बर रंगनि मिया सिपाइजला डिस्ट्रिक्ट चिनि बर रक
सिपाही जलानि बिश्रामगन्धनि बो जागाओ बांग्लादेशी रक ताबुक अवस्थान खाइतों नक टांगै दं व्यवसा खाइतों अबमिया आरो नि डीएम ते एसपी नि थाने सुनिर्दिष्ट भाबे खायै आरो सोयै मिया जमारि जाखा सुतरां आं सारा तिरफ्रा मीडिया नि बखागै साना नांगौ केबो ताकिरिदि अब आइन नि कक सानासे म केंद्र सरकार जे निर्देश माने अकगनो सावैसे अकगनि मतेसे जों डीएम न बो थायो बांग्लादेशी रक ताबुक फाई नक टांगै तंखा बो जागा तंगै चिन हा सेगै तंखा बो जागा तंगै चिन मानते सेगै तंखा व्यवसा खाइ तंखा अमनो डीएम ऑफिस थांगै जों मारिनाय एकाय जारा जमारि माने आं जतननो कयनाय अबनो जों मीडिया तुया तखनो साव चिरिं चिरिं का जमारि दि आगरतला बो जमा खालायनाय गोबां मा जागा आगरतला बो तंगो आरो हतात कॉलोनी तंगो आरो श्रीलंका कॉलोनी तंगो दाकाया कॉलोनी तंगो अमतिया हाइरो गोबां मा तंगो जेमन पार्वत्य चट्टग्रामनि बो गोबां मा बरक ताबुक चिनि एडिसी एलाका हाबै थांखा ताबुक जों त्रिपुरा सारक चिनि मानते सेक जागै तंखा पार्वत्य चट्टग्रामनि जारा फायनाय बरबायसि चिनि मानते सेक जागै तंसौ के अकग रंनो जों किरियावै ताबुक डीएम न मा जानोनाय एसपी न मा जानोनाय कारण प्रशासन अनेक ऑफिसर तंगो जारा अमनो फेरि थानानै बागै बरक साव जों कोनो कमप्लेन माया जों कोनो अभियोग माया जों बाहायकाय बरकनो डिटेक्शन खायनाय जों बाहायकाय सिनिनाय होनाय के जों ताबुक सुनिर्दिष्ट भाबे जुदि कमप्लेन निखाय आप्रबंगताय खानानै लामा करे बर आबरनो एक्शन मा थानाय काय एक्शन जुदि थागनाय काय आगामी दिन जों कतर मा आंदोलन खायनायनि बागै उंया हंया काय सारा तिरफ्रा वो जत बरनो तै चिनि और वानसा त्रिपुरासा थुरुकसा ताइपरे मणिपुरी जत न तै जत धर्मनि बरनो तै जत दफानि बरनो तै जों आगामी दिन लगातार नांया हंया काय जों हरताल दिनानि बागैबो जों ताबुक और प्रस्तुति नालाय दङ आबनि बागैनो दिनै आमचायो जोंखौ खायतंगो ताइ फाइनाय 5 तारिख खयनि महारानीपुराव अमनि साइबो तेबो कतर खायै आरो रेली उंनाय जे बांग्लादेशी रंनो जों मा रेख्लायनाय बांग्लादेशी गो बैक रोहिंगा गो बैक असुल गानतैनो जों आदिनो मिছিল कायनाय बुबा गरनो जों हामबायरिनाय चिनि भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जिनोबो जों हामबायरिनाय चिनि स्वराष्ट्र मंत्री अमित शाह जिनोबो जों बनबा हामबायरि जों दिनै रेली खायनाय आगामी दिन जों खायथानाय कारण अमति यापिरि कतर अमन आगे उंगियाखौ बासा लोगरा माने ससियेल मिडिया राव नको बर खायगा तो बासंगरो लगी दङ बे बासा माने हामिया दै बवान सुगै दङ अब दै लोगराव ता मको खसम तंनाय नाइदि 1971 नि 29 नभेम्बर जीएल गोयल मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स नि सेक्रेटरी बो चिठी रका त्रिपुरा बांग्लादेश नि तत्कालीन पूर्व पाकिस्तान फाइने रंना नाइतो गई बंगना हावा किफिलराने अब कार्यकरी खाइजगलिया 2017 नि 8 तारिख आगस्ट चिठी रका अब कार्यकरी खाइजगलिया और नि बांग्लादेश नि बर रन और हुइजागै तंनाय चिन मानते सेक तंनाय रन नाइतोक तिखलायनानि बागै इरि रका कारण जों राजनैतिक भाबे बागजागै तंखा केबो कसाक केबो कुफुर अमति हिने जों बागजांमा बाय जों बरक बाय मुक्ति थांनि तनि जाका किन्तु चिन